सोरबा हरलायखो सोरबा बुरै हाबनायफोर हरदोंबा हांगौहाय गोरजाफोर लांजाथों। हेलौ दिनै बिनि फनखौ सोर हमखो दे? सोरनावबा गोरजा थाहैमारबा हामगौहाय आंहा सम्पथिफोरखौ मोनजोबनायनि। देरहासार सोरबा फन हरदोंमोन नोंनाव? ए माथो सनासोलाय? हेल' सोरथो रिसिभ खालामनायमोन? ना सोरबा सिख्लासो लादोंमोन? आंनि अनगायैबो सोरबा गैबावाथ'? सरि सना सरि फनखौ बाहायसो रिसिभ खालामदों। आं दुगैदोंसोमोन। दे आं दा दसे थाना हरफिननोसै। मा जाखो बेलाय माथो दाबो सफैया? सामफ्रामबो आंखौल' नेहोबाय थायो। ओइ रागा जोंबाय नामा नों? एसे लेट जाबोनायखौनो। माबा जा दिनै हाल जांख्रामोन बिनिखायनो एसे लेट जाबोबाय। बिनिखायनो साहा बायदिसिना हैनायाव एसे लेट जाबोबाय। दे सना आं दिनैनिफ्राय लेट जाबाय थारला। इट्स अके दे, नोंहालाय मालाथो लेट जाबोआ? सामफ्रामबो आंखौ नेहोबाय थाखायो। आं रागा जोङाखै दे। मानि थाखायथो आं नोंनि जिएफ? बाह बाह सना नोंनि गोसो नोंनि गोरबो हाजों अख्रांजों फाराग थानाय बायदि गुबुन रावजोंबो रुजुनो हाया। थ'दो बैथिं दसे बेरायहैनोसै। थुदो। हाबाब सोदोमस्रि सोर जालायखोबा बे सेंग्रायालाय? आरो बहानि असिनालाय? बारा साबजेक्ट दांलै नोंसिना। माबाहाय आदा, समफोर आंनि बार्थडे दं नालाय बेनिखायनो एडभान्स सफैखाबाय, खामानिबो गोबां दं नालाय। अ बिदिसो होमबा, समफोर लिंहरबानो जाबाय दे। ओइ सेंग्रा, खिन्थु मोनसे खोथाखौ गोसोआव लानाया मोजां दै। बेबायदि सिख्लानि न'खराव हर थाफैबाय थानाया मालाबा रायजोफोरजों मिटिं खालामनानै दुमजानोबो हागौलै। बेनो आंनि नोंनो होनाय मोनसे लेसन। दे खामानिबो दं। हेल' बाजै, नै आं सासे लोगोनावसो दंफैयो। आं एसे गोबाव जालांगोन बाजै, दे दोनथ'। बस मा स्टाइल गेलेनो? सोरखौ नुनाय नोङो? थास गेलेनाया स्टाइल थानाय बुरबक। मेनला दंब्रा बस, हाजारि दं, बाम दं, थिन पाथि दं, दस खावा दं, हिनजाव बोनाय दं। बबे मोनसेखौ गेलेनो बेखौसो बुंदों बिथाङा। तीन पार्टी हो लगाओ। दे फैसा गारलायदो।
नायगोरदो आसोलफोर गैयालै माथो ओलाय नोंना नैलै आंनाव ओइ गार खाफ्राफ्रानो मोनदा गोजा नोंसिना जोंफोरनिखौ नाय र' इथा खालार जादो थै फानास जाबाय सेस ओइ हायाबा गार बसनि देरसिन जानो नागिरदों नामा नोङो हा गारनो लासैनो गारगोन नोंथां बारा गरम जानाङा जराखौ लानानै एथ' गोरा जानालै नोङो नायदो 10 जरासो नाय आंनिखौ नायदो बोलानानै नोंथां ओइ लाखुमानाय मानाय बारा थासखौलाय नोंलाय जों लाखुमानाय नङाब्रा लाबो फैसा गासिबो आंनि गोजा ए नों खोनानांगौलै ओइ ओइ बुन्दुमोन जोंहालाय मा ओरैनो थास गेले गेले समखौ ओरैनो आगारहरसै नामा मालाय नुवाखै नोंसोरो जरा जरानो ओइ बस जाबो साफा साफा नागिरनांसिगोनलै बिराद गोदाव सोराव माथो नागिरनांसिगोन जोंहाबो साफा सयथिबो दाबायदियाव जेब मोननांगौबा फार्स्ट टाइम बहा लाना थांगोन नोंसोर मिथिगौ वाटारफल आंथ' दाबायदियाव हिनजाव मोननांगौब्ला गयाव लांनानै आरामसे दै सेराव नालेंखर बिदै लोंना थालायगौमोन आं नाथाय हिनजाव मोननांगौसो जालालै आं बायदिजोंबा सोर फिसा जरगोन माथो बेफोर उननि बाथ्रा थ' जोंहाबो सासे नागिरहैनांगौ थ' हाब बेलाय सोर खर' गाज्रि जालायखो बेबो जोंबायदि जेब गैजायसो खोमालै लोगोआव लादो बेखौबो ओइ सोर जाखो नों मानो बिदि जाखो नोङो आरो मानो बेबायदि अबस्था जाखो नों जेरैखि जाया नों जोंजों थफादो थिखोबाय लासै लासै बेफोरखौलाय मा मावबाय थाग्रा आंलाय बोराय बुलेट नांगौ आंनो बुलेट सानैनि गेजेरावनो हाब बहानिफ्राय मा पार्टनार बोखो नोंनावलाय हाब मा मावो नोङो ना कलेजाव फरायो ना साख्रि नागिरो ना बिजनेस मावो मा उदागोन नोङो दुन्दायाव थागोनसो नों ओरै बारै लोगोफोरजों बैथिं थांलाय बैथिं फैलाय मा उदागोन नोंलाय ए बे बोराया गोदै गिदिर बाथ्रा बुंबायलै बोरलै अन्थाइलाय होथारसैलाय बेखौ ए मा जालाबायलै बे गथ'आलाय साननि गेजेराव नांगौ आंनो थैलायथारलै बिसोर फिसा फिसाला हाबाबमोन नोंसोर मा खौरां जालायखो माबा आदै नोंसिनाव एप्लिकेसनसो होनो फैदोंमोन जों हाबाबमोन मानो एप्लिकेसन जालायखो आदै जोंनो साफा साफा गार्लफ्रेन्ड नांगौ बेनिनो एप्लिकेसन होफैदों मा होनो जाखो बेलाय गार्लफ्रेन्डखौ बिदि एप्लिकेसन होबा मोनो जाम्बाफोर जायखिजाया जाथारनांगोन आदै नै लाखिदो दे आदै होमबा जों थांबाय औ दे जाम्बा मानसिफोर
हाबाब बे सेंग्राया दाबो थांबावाखै जानायला खोमालै थ' थांफिनसै अबाव एमएलएनाव एप्लिकेसन हैनो बिदि जरा जरा नुगोननायावसो जाबायबायो खामानिया थोद थाबाखो सान्दुं गोसाफ्राव मा जाखो बिसोरो मानो थांफिनखो जानो मिथिया थ' थांसै नो गार्लफ्रेन्ड नो रेस्ट नो रेस्ट नो रेस्ट हिन्जाव मोनाबा जों जिराया वी वान गार्लफ्रेन्ड हिन्जाव मोनाबा जों जिराया नो गार्लफ्रेन्ड नो रेस्ट हाब बिसोरनि थांखिया आंजों माथो गोरोबोलाय अब्लाथ' बिसोरबो आं बायदि जेबो हिन्जाव मोनाबा जों जिराया We want girlfriend. No girlfriend, no rest. हाब बुन्दुमोन माने रिलि सोलिदोंब्रा नोंसोर बायदि सानै साथाम हिनजाव लानायनि थाखायनो जादों आरो माने रिलिसो होनदों नोङो साला सुवाद ओंखारलां थ' गाइस मा होनो नै आं दिनै गामियाव फैदों दा थ' नोंथांमोना नायलांबाय थादो गामिनि हाल-सालफोरखौ आं दिनै नोंसोरनो देखायनोसै नायलांबाय थादो गाइसमोन आं देखायलांबाय थानोसै हाब बैयावलाय मा जादोंब्रा हाब मानि मा जादोंब्रा बेयावलाय मानि रिलिज सोलिदों बेयावलाय गोदान खनसे मोनोब्ला साला खेबनांसिगोन र' एसे इन्ट्रडाक्सन लानानै दा जोहोलाव बुब्लियाव फाथायहरनांसिगोन आं थ' गाइस आं दा मोनफैबाय थ' थ'लाया दामोन दिनै नोंथांमोना मानि थाखाय बे आबादखौ लानाय जाखो एसे इन्ट्रडाक्सनफोर होदो जों बे रिलि एबा थांखियाव ओंखारनायनि गुबै खारनानो जाबाय जोंनो हिनजाव नांगौ हिनजाव मोजां सासे गार्लफ्रेन्ड नांगौ जोंनो दा जोङो सासे गार्लफ्रेन्ड मोनाबा नैबे रिलिखौ बन्द' खालामनाय जानाय नङा मालाय गुबुनफोरा गावजों गाव जरा फुजा देवल बेरायो थिग बेबायदिनो जोंनोबो मिनि खुसि रंजा बाजा थानो जोंनोबो हिनजाव नांगौ नो गार्लफ्रेन्ड नो रेस्ट आरो बे रिलिनि उनाव नोंथांमोना मा हाबाफारि लादों एसे फोरमायना होदो बे हाबाफारिनि उनाव जोङो गांफा एप्लिकेसन हैनो सानदों आरो जायफोरनि न'खराव समायना सिख्ला दं बिसिनि न'खराव गांफा लेटार हैनानै दोनहैनाय जागोन मिथिबाय जै सिख्ला रायजोलै दा नोंथाङा बे एप्लिकेसन एसे फरायना होनो हागोन नामा हागोन मानो हाया जानो ओ जंजित एप्लिकेसन लाबो नै सार नोंफानि एप्लिकेसना बिदि जायो नामा मा सिथुमलै बियो सोर मास्टार फोरोंलाय नोंखौ साला गोरोन्थियाव फुल जाबायलै सार माथो जेबो लिरनायानो गैया ओरैबो गैया नोंखौ लिरनो थिननाया मा जाखो भइस टेपआव गैला